खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 20 आगष्ट 2020 बिस्थिबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय सुशांत सिंह राजपुतनि CBI इनभेस्टिगेशन खालामनायाव मुम्बाइ पुलिसआ गेजेराव हाबखावनानै केसखौ इनभेस्टिगेशन खालामनो मोननाय नङा आरो मुम्बाइ पुलिसआबो गेजेराव हाबनानै केसखौ इनभेस्टिगेशन खालामनो गोसो गैया होननानै फोरमायदों। लोगोसे तामिलनाडुनि चिफ मिनिस्टार बिथाङा केरेलायाव लेन्डस्लाइड जानानै थैनाय सुबुंफोरनो नखरसेयाव 3 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै मैयाहाय बुंदों। गुबुन फारसेथिं दिनै दाहाय सानाव चाइना हादोरजों आरो इन्डिया हादोरजों LAC एबा लाइन अफ एक्चुअल कन्ट्रलखौ लानानै भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सावरायलायगोन होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय जोंनि बे भारत हादराव 24 घन्टानि गेजेरावनो 65,000निबो बांसिन सुबुंफोरनाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। दिनैबो 50,000नि बांसिन मोनखागोन नङा होमबा लोगोफोर? सानफ्रामबो 60,000 50,000 मोनबायानो थाखायो। दा बेनिखायनो आंबो बुंदों दिनैबो 50,000नि सायाव मोनगोन। लोगोसे मैयाहाय जम्मु एन्ड काश्मीरनि हानली होननाय दरसे जायगायाव बांग्रिं फैदोंमोन। बांग्रिंनि स्पिडा 4.1। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे जाथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै, नाथाय जायगाफोरा एसे डेमेज जादों होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीरनि BJPनि लिडारखौ बुथारनायाव लोब्बा थानाय 3 लश्कर-इ-ताइबा हान्जानि केडारफोरखौ मैयाहाय श्रीनगराव गावथारनो हायो आरो बे जाथायाव गासै 10 जननिबो बांसिन टेररिस्टफोरा दंमोन, नाथाय गासै 7 जन सुबुंफोरा बा टेररिस्टफोरा खारलांनो हायो होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय हंकंआव एयार इन्डिया फ्लाइटखौ कर'ना भाइरासनि थाखाय 31 आगष्टसिम आरोबाव बेन खालामनानै होनाय जाबावबाय। लोगोसे फरेननि जार्नालिस्टफोरा जोंनि बे इन्डियायाव भिसा लानानै फैनो हासिगोन होननानै हम मिनिस्ट्रिया नटिफिकेशनाव होदों। गुबुन फारसेथिं इन्स्टिट्युट अफ मेन्टेल हेल्थनि बा फाग्ला फाथकनि गासै 37 जन फाग्लाफोरनाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। दा बिसोर गासै 37 जन फाग्लाफोरखौ कर'ना सेन्टाराव लांनाय जाबाय होननानैबो फोसावनाय जादों। लोगोसे जोंनि बे आसाम पुलिसफोरनाव कर'ना भाइरास बेमार जानाया दासिम गासै 3,000 जन जाबाय। गुबुन खौराङा जाबाय चिरां जिल्लानि मानास बर्डारनि खुख्लुं 5 नम्बर हादानाव मैयाहाय मासे मैदेरा हारसिंनो फैनानै थैनानै थाफैदों। बे मैदेरा मा जाहोननि थाखाय थैनानै थाफैखो बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। पस्टमर्टम खालामखांनायनि उनावसो मिथिनाय जागोन। जेब्ला पस्टमर्टमनि रिपर्टआ फैयो अब्ला नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलाव फोरमायगोन। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाबो मोजां मोनाखैब्लाबो लाइक खालाम, मानोना लाइकआ जोंनि थाखाय जोबोर गोनांथि। बर'जों बर' सापर्ट खालाम, बर'जों बर' अनलायलाय। जै बर' हारिनि।